हाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ आवरायनो लालायबाय। बे खन्थाइखौ दैथायहरदों आदा गपाल कसारि, मुम्बाइ आन्सलिकनिफ्राय। खन्थाइखौ आवरायगोन आं दिपा गयारि। दानिया फैदो, आदानि खन्थाइखौ दान्दिसे सम होना खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं आं सासे जोबोद दुखुथिया। गैया आंनाव न' बां लुनो हा हु रां रुफा, गैया आंनाव जेबो मुवा। दं आं ओरैनो जानला मानला लामा दथायावनो जेरै मेरैनो। नायहरा आंखौ रावबो खाराव माराव गाबबाय बायब्लाबो, दं आं जेरै मेरैनो। गैया आंखौ अनग्रा रावबो, उजिथ'वाखै दाबोनो आंखौ अनसायग्रा। उजिया नङा उजिगोन सानसे नङा सानसे आंखौबो अनसायग्रा। रैरुब समायना महर लानानै बारदै सिखोला बादिनो फैगोन सानसे नङा सानसे आंनि जिउआवबो दानसोरां अखाफोर गावदांनो नुजाथि फैगोन। जिउआव आंखौ इसोरा आनजाद लागासिनो, आनजादाव उथ्रिखांबानो आंनि जिउआवबो स्रां स्रां अख्रां सायाव हाथरखि जोंनाय बायदि जोंबाय थागोन। अनसाया नङा अनसायगोन आनान गसायाबो, गासैबोथ' बे इसोरनिनो महामाया गेलेनायखा। इसोरा बयजोंबो लोगोआव थाफायो, नुनोसो मोना। हे इसोर आनान गसाइ अबंलावरि, सोरगोआव दंब्ला सोरगोनिफ्राय अनहरदो, फाथालाव दंबा फाथालनिफ्राय अनसायहरदो। जेरावखि थाया मानो आंबादि दुखुथिया फिसाखौ अनसायहरदो, हे इसोर आनान गसाइ। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।